टुनट्रा, नोंखौ दिनै सिमाङाव नुदोंमोन आङो। सासे गथ' फिसाजों नुदोंमोन आं नोंखौ। नों जुदि थांना थानायमोनबा बेसेदि मोजां जागौमोन टुनट्रा। नोंखौ दासिमबो गोसोखांबाय थायो आङो। थारैनो नोङो अबाव गोमामारखो? नोंखौ पापिफोरा जामारबाय नामायो? जानो हागौ नोङो अमा। थेवब्लाबो मानो आं नोंखौ मानसि बायदि मोनना लायोमोन। गोसोआथ' खांबाय थायो नोंखौ, थेवब्लाबो बे साननैसो एसे बावदोंमोन आं नोंखौ। नाथाय मैया हराव सिमाङाव नुनानै दिनै बिराद बोरैबा मोनदों आङो। नोंखौ जोबोद गोसोखांदों टुनट्रा। न'आव थांबानो नोंखौसो डाइरेक्ट नायखायोमोन आङो। दाबो न'आव थांबा जोबोद गोसोखाङो। सिमाङाव नुमारदों आं टुनट्राखौ। नों जुदि दासिमबो थांना थानायमोनबा इसोरनि अननायाव बेसेदि मोजां जागौमोन। फुजा होगौमोन आङो, फुजा। औ नंमारगौ, टुनट्राखौ जुदि आं मोनफिनोना, बेनि नामाव मानसिफोरनो आं प्रसाद जाहोगौमोन। नाथाय दा मोनगोनसो अबाव? नों जुदि थांना थानायमोनबा, नोंखौ खेबसे नुनायमोनबा टुनट्रा, जोबोद गोजोननाय मोनदोंमोन आङो सिमांखौ नुनानै। नाथाय जेब्ला सिरि मोनो अब्ला आं ओरैबादि दुखु मोनदों। मोगथां बायसो सानबाय दङमोन आङो। नाथाय नङा, सिमांसोमोन। बिबारि आब', नों बाहेरावसो दंफैयो? जमुना आगै, टुनट्राखौ आं सिमाङाव नुदोंमोन मैया हराव। दे नों बेखौनो सानबाय थानानै दुखु खालामबाय थानाङा आब'। दे अमासो दे, मानसिथ' नङाना बेयो आब'। जानो हागौ टुनट्राया अमा, नाथाय मानसि बायसो मोनना लायोमोन आङो। मानो होनबा बियो गासैखौबो बुजि मोनजोबोमोन। आंनि उन उन खारफाबाय थायोमोन बियो, आरो बुजिबो मोनोमोन। मिन्थिगौना जमुना, नोंलाय नुखादोंआनो माथो। नंगौ आब' नंनाया, दुखु मोनो आंबो। थेवब्लाबो दा गोमाबाय, माथो खालामबावनो। टुनट्राखौ जुदि आङो मोननाय मोनबा बेसेदि आं मोजां मोनगौमोन जमुना। फुजा होगौमोन आङो। मोजांथ' मोनगौमोन देनाय बेखौ नागिरना मोनबा। नाथाय आजिखालिनि मानसिफ्रा ओरैबायदि फाफि, ओरैबायदि रायख'। बेखौ जिन्दा दोनदोंना, जाबायसो खोमा बेखौ। खम खस्थ' मोनदोंना आंनि टुनट्राया। रुवा लानानै देथारदों बेखौ। खम सादों, खम गाबदों बियो, खम गाख्रबदोंमोन। सानबाथाय बिराद दुखु मोनोलै आङो जमुना। बेखौथ' देथारनासो जादों। खम खस्थ' मोनदों आंनि टुनट्राया। टुनट्राया जुदि थांना थानायमोनबा जमुना। दे आब', सानसे नङा सानसेबाबोथ' थैखानांगोन, जोंबो थैखानांगोन। थेवब्लाबो बुथारनाङामोन बेखौ रावबो। मालाय हारसिं थैगौमोन ना। मादै सम्बारि? माथो गांजेमा गोसोमरानिसो। हा माला फैखो न'आवलाय? नै दिनैसो फैदों र' मादै न'आव आङो। दा मादै खानायखौलाय स्ट्रेट खालामदों ना मायो? माथो सिख्ला नुलायदों। औ खालामदोंमोन र' नानि। मोजां नुदोंना, समायना नुदोंना? औ नुदोंथ' र' मादै, सिख्ला नुलायदों। इस बा। मादै, माबा आं नोंनाव मोनसे बाथ्रासो सोंनो नागिरदोंमोनलै। मा बाथ्रा सों? मादै, नोंथ' मिथिखागौ आङो जायजोंबा हाबा जादों, बै मानसिया बोरायथार होननानै। आंखौ आइया ब्रा ब्रासो हाबा हरदोंमोन। औ एसे मिथिगौ र' मिथिनाया। अबयसे नोंसायाबो नोंखौ बेफोरबायदि ब्रा ब्रा हरनाङामोनहाय। बिदि हरनाया मोजां जायाखै बिनिया। औलै मादै, आं बिराद दुखु मिथिगौना। आं बोरायनि खाथियावनो जनो हाया। बोरायाथ' आंजों उन्दुफानोबो नागिरदों, नाथाय आं उन्दुनो होआ। आं हाया, बिनि खाथियावनो थानो हायालै मादै। दे लासैनो मोजां मोनलांग्रा जागोन खोमा दे नानि। दाथ' जेबो उफाय गैला, नोंखौ हाबाबो हरबाय। दा हाबा हरबाय जाहाथे नोंथ' बेजोंनो संसार जानांसिगोन। जानो हाया आङो मादै। मादै अननानै नोङो आंखौ हेल्प खालाम, मदद खालाम। आय' बेथो आंलाय मा मदद खालामनांगौ जाखो? आंलाय मा खालामनो हागोन? मादै, आंनि हौवाजों संसार जानो हानाय नङालै मादै। आं बिनि खाथियावनो थानो हाया। दिनै हाबा जानाया एसेबां गोबाव जाबाय, थेवब्लाबो आं बेजों दांजानोनो हाया, बिनि खाथियावनो थानो हाया। बोराय मांग्रांग्रां सोर हानो दे। नंगौ नंनायालाय, औ नंमारगौ। नोंनिया हौवाया नोंसा आदैनिख्रुइ देरसिनसो जागोन। होमबालाय माथो मादै, होमबालाय माथो? नोंसोरजोंबोसो समायबावा, मिथिगौना आंनि हौवाखौ। आरो आंजों समायबावगोन आरो।
एसे टेनसन आङो मादै आंखौ मदद खालामदों आरो रावनोबो खिन्थानाङा दे। नङा मा मदद खालामनो आंलाय नानि नोंनो बुंनाय। मादै माबा नोंसा आदैयाबोथ' नोंखौ आगोलो सैथारामोन न' बुलाबायोमोन फेनानै, ओमफ्राय दाथ' बिदि नंला। बोरै मोजां जादों बियो? माबा अजानि थाबिसफोर गानहोदों ना मायो, ना नों गानदों? बिदि नङा, ओरैनो मोजां जालांबाय नोंसा आदैया। मादै नों माथो अजानियाव थांबाय थायोनो, हा गिदिर गिदिर अजानियाव एकदमबारे खारा अजानाव थांबाय थायोनो माथो। सोर बुंनाय थाङा? थाङोनो दे मादै, आंखौ थगायनाङा। मादै मा थाबिसा खाथि मारो नामा? नोंसा आदैयाबोथ' नोंखौ बेसेबा बुयोमोन, दा बोरै मोजां जाखो? हा थाबिस गानहोना मोजां जाबाय नामा? ना नों गानो? आंनोबो खिन्थानाय मादै, आंनोबो नांगौ, आंनोबो बिदि थाबिस नांगौ। माने आं सासे सेंग्राखौ गोसथोयो मादै, नों रावनोबो खिन्थानाङा दे। आंनो ना बै सेंग्राखौ नांथारगौ दा, ओमफ्राय दा आंनो ओरैबायदि मोनसे थाबिस नांगौ जेन आं गाननाय लोगो लोगोनो बै सेंग्राया आंखौ गोसथोयो। मा बुंबाय थादों नोङो बेफोरखौ गांजेमा गोसोम रानि? आं थाङा रावनिबो अजायाव, सोर बुंलाबायो। नङा आं थाङा। मादै प्लिज ना, अननानै खिन्थाना, आं रावनोबो खिन्थाया। मादै लागिबा आं नोंनो फैसा होगोन। आं नोंनो 100 नङा 200 नङा 500 नङा 1000 नङा 1002 होगोन। आंबो रावनोबो खिन्थाया, नोंबो रावनोबो खिन्थानाङा मादै। मादै नोंनो बुंनाय, आङो एसेबां बोराय हौवाजों बोरै संसार जानो हानो दे? सासे सेंग्राखौसो जोबोद गोसथोखुमायो आङो, मोथो बिराद गोसथोयो मादै। दा बे सेंग्राखौ आङो आइ लाभ इउ होनदोंआनो, बेसेबा भेरि आइ लाभ इउ होनदोंमोनानो, थेवब्लाबो बियो आंखौ लायासै। दा आंनो बे सेंग्राखौ नांगौ, नामा जाबाय अनसुमा मादै। आं नोंनो 1000नि फैसा होगोन दे प्लिज मादै, अननानै आंनो बे सेंग्राखौ नांथारगौ। नोङो जुदि मोजां कारहा सिनाखि अजा दङबा आंखौ लांफा मादै, आंनो थाबिस नांथारगौ। दे जागोन दे, नाथाय नोङो रावनोबो खिन्थानाङा आरो। आंलाय मानो खिन्थानो मादै, आंबो खिन्थाया नोंबो खिन्थानाङा मादै। दे जागोन दे, आङो नोंखौ अजानियाव लांगोन दे। सासे मोजां अजा दङ, औ नंमारगौ। नोंसा आदैयाबो आंखौ सैथारामोन, फेलाबायनानै आंखौ बुयोमोन। नाथाय दा आङो थाबिस गानदों, माने आंखौ नुनाय लोगो लोगोनो अननाय, मोजां मोननाय। दा नोंसा आदैया बै थाबिसखौ गाननायनिफ्राय आंखौ जेबो खालामलाथ', अनो आंखौ दानिया। होमबालाय माथो मादै, मानोथ' खिन्थाया माबा? फैसा होगोन होननायखायसो खिन्थाबाय आङो, मोनथिबाय गांजेमा गोसोम रानि, नङाबाथ' आं नोंनो खिन्थाथारामोन। 1000नि मानि फैसा होनो ओंखारदों। मादै ओमफ्राय अजानियाव दिनैनो थांगोन दा बेलासे? आंहा र' नानि दिनै थांनो हानाय नङा, आंहा माने बै मोनसे जायगायाव हकम दङ, आं दिनै थांनो हाया दे, गाबोन फुङावनो थांगोन। जागोन दे मादै, थाङालासिनो थानाङा आरो। थांगोनलै जाम्बि, मानो थाङा जानो। मादै आंनो बे सेंग्राखौ नांथारगौ, आं आंनि जिउनि राजकुमार खालामथारगोन बेखौ। बाब्रे, एसेबांथ' गोसथोयो नालाय नोङो? औ मादै, थाबिसा खाथि मारगोन ना? मानो खाथिया जानो, आंनियानो खाथिदों, नोंनियाबो खाथिगोन आरो जाम्बि। दे आंथ' नोंनो 1002 होखागोन मादै, आरो जुदि थाबिसा खाथिबावोना आरो नोंनो 1002 होबावगोन आं। दे हा, ओमफ्राय सेंग्रायालाय सोरथ' बिनि जाखो? माबा मादै, सेंग्राया आंनि हौवानि बिब'नि फिसालासो। हे गसाय, होमबा भागिनसो माथो नोंनि? भागिन भुगान आं जेबो मिथियालै मादै, जेखिजाया आंनो नांगौल'। अनसुमा बर', जोबोद गोसथोयो आं बेखौ। बुंनाबो लादोंमोन आङो बेखौ, नाथाय आंखौ बियो मोजांखौनो मोना, माबा बिमानिसो सानोनो। हे बिमानि सानगोनथ' आरो, बिमायनि हिनजाव नालाय। दादि आं बेखौ नांथारगौ ना, जेबो नङालै मादै, बेजोंथ' आंहा जेबो थैनि सोमोन्दो गैयाना। आंनि हौवानि बिब'नि फिसालासो, आंनि थैनि जेबो सोमोन्दो गैया। मोनोथ' बेफोरखौ गोसथोनो, बेफोरबायदिफोरखौ। बास आंनो जिउआव बेखौ मोनबा रावखौबो नांला, जेबो नांला मादै। दे नोङो बांद्राय टेनसन खालामनाङा, मोनगोन नोङो मोनगोन। होमबा गाबोन फुङावनो ओंखार, गाबोन फुङावनो थांमारगोन मादै। दे जागोन दे जागोन। अनसुमा, आइ लाभ इउ, आइ एम भेरि आइ लाभ इउ। आं नोंखौ जोबोद मोजां मोनमारो, नोंखौ मोनमारसिगोन आं। आयु, बे उर्मिला बैथालिया मा जाखो? मा आंनि फट'खौ हरबायना हराखै? बयफ्रेन्डखौ नांथारसिगौमोनलै बाल।
हेलौ उर्मिला मा जाखो बाल फट'खौ हरबायना हराखै हरबाय फसायदोंनो दे ओमफ्राय बुंदों आरो थेवबो मोगथाङावबा माबायसि होननानै एबार नों बुंनो हाया नामा मोगथाङाव फट'निफ्राय बांसिनसो साफा नुयो होननानै आंखौथ' फट'आव बांसिन लेथ्रासिनसो नुयो मोगथाङावसो साफासिन नुयो नों नुवा आरो औ बुंदोंआनो आङो मोगथाङाव साइजसिनसो होननानै दे मोजाङानो जादों दे ओमफ्राय नोंनो फन हरनो हानाय दे आं नाम्बारखौ हरबाय थारैनो नोंसोर आंनो बयफ्रेन्डखौ बानायना होमारबाय आरो ना ओमफ्राय उर्मिला माबा धोनि मारना रे बिराद धोनि मोजांथारबो सेंग्राया नंमारगौ खिन्थु हाबा जाखांनाय होननानै खिन्थानाङा दे भुलावबो बाल खिन्थाबा खिन्थु नों नायबाय था उर्मिला जाम्बि आंलाय मानो खिन्थाया भुलावबो खिन्थानाङा दे खिन्थायाहाय मानो खिन्थानो आंलाय उर्मिला सोरबा गोदान नाम्बारजों फन हरबाय थादोंलै बै सेंग्रायानो खोमा दे नों दोनथ'नाय आं रिसिभ खालामनि दे बेनि खोमा दे बेनो आं दिनै खुसियानो खुसि हेलौ सोरो गोदै रायज्लायफ्लानि र' आङो बिजित सिनाय हादों ना बिजित औ सिनाय हादों दे ए ओमफ्राय मा खबर खबरालाय दङ दासान्दि मोजाङानो नोंहालाय आंहाबो मोजां नोंनि फट'खौ नुबाय ओमफ्राय नोंनिखौसो नुवाखै आं मोजाङै नोंनि फट' हरबावनाय आंनो गांनैसो दे दसे थानानै हरगोन आङो ओमफ्राय बिजित ना नोंनि नामा औ बिजित ओमफ्राय नोंनिया बिजुलि ना औ राइट औ बिजुलि बसुमतारी आंनि आरो बिजित बर' ओमफ्राय न'आव साबेसे दं नोंसा जोंहाना आइ बाबा आं ओमफ्राय आंनि फंबाय ओमफ्राय आब' सासे दङ हाबा हरबाय मोजाङानो ओमफ्राय नोंसा जोंहा आइ ओमफ्राय आदा बाजै ओमफ्राय रावबो गैला आफा गैला जोंहा माने जोंफोरो एसे उन्दै टाइमावनो गोमादों ओमफ्राय माबा उर्मिलानि बयफ्रेन्डआ आंनि नाम्बारखौ होदों आरो ना नोंनो औ बयफ्रेन्ड गैयाबा नोंहाबो ओहो गैया बयफ्रेन्ड गैया रावबो गैया नोंनाबो गैमाराना गार्लफ्रेन्ड गैयालै आंहाबो एकदम सिंगोल जाथारदों बेनि थाखायथ' नोंनि नाम्बारखौ लानाय जाबाय ओमफ्राय मा बुंबावनो दा मोजां ना ओरैनो खबरा औ मोजाङानो दे ओमफ्राय नोंसोर गामिनि नामखौसो सोंनाय जायाखै र' जोंफोर गामिनि नामा थेंख्लिंगुरि खोनाफेरदों नाथाय थांफेराखै आङो दे बारे मालाबा फैबानो जाबाय जोंहानि न'आव आलासि जानो दे जागोन दे थांगोन मालाबा लाबोमारगोन दे आङो मालाबा नोंखौ आलासि जानो जोंहानियाव लांबालाय थांगोन फैमारगोनथ' लाबोमारगोन आङो जागोन मानो थाङा जानो थांगोन बिजुलि अबाव थांखो बियो ओंखाम संनो जाबाय बिजुलि ओंखामा संफैदो साजुथारबाय बेथो बैथाल बिमानिया लिंहरलायबाय बे गरमाफियाव ओंखाम संनो दे होमबा ना बिजित उनाव रायज्लायगोन आंखौ लिंहरबाय र' औ दे होमबालाय उनाव रायज्लायगोन ना हरबानो जाबाय आं सम मोनबा हरगोन दे हेलौ आयै नों न'आव फैदो जागोन र' आयै नै साननैसो थानानै थांसै बिसोरखौ साननैसो साजा होबावनोसै आयै फैदोलै फैदो न'आव फैदो बिसोरखौ साजा होबाय थानांला थाथोसै बिदिनो गारबो बिसोरखौ जि खालामो खालामथोंसै र' आयै सप्तासे उनाव थांथारसै आरो सप्तासे थाबावगोन आरो नोङो आयै सप्तासेखौ साजा होबावगोन आं अहायाखैमोन साजा होनोनो आयै आं आरो साजा होबावगौमोन नङा गामिनि मानसिफोरा मा रावबो फैया नामा नोंसानियाव रावबो मिथिया जोंहानियाव गामिनि मानसिफोरानो फैनो नागिरा आरो फैबाबो थांफिनो आरो आङो गबदाखौ न'आव गैया होननानै थगायदों ओमफ्राय बिखुनजोखौ लोमजानानै दङ आथिं सानानै दङ होननानै थगायना दोनदों आं आथिं सानायनि थाखाय बरावबो थांला लाजिनानै होननानै बुङो आं सोरबाफोर सोंबाथाय दे जेखि जाया नोङो फैथारदो एबारनिफ्राय किउटिखौ लानानै फै आयै आंथ' किउटिखौ लानानै थांगोन बे किउटिखौ मोननायनिफ्रायनो आंनि गोसोआ एसे सोलायबाय आयै नङाबाथ' आं बिसोरखौ बिदिनो साजा होबाय थागौमोन नाथाय जेब्लानिफ्राय किउटिखौ मोनदों आं माने गोसोआनो सोलायबाय आयै बेसेथो साजा होबाय थानो पापिफोरखौ सायाव होसिगोन जुमराजाफोरा दा आंनिया जोबथ'बाय थांगासिनो आं आयै सप्तासेनि उनाव दे न'आव मालाबाबो फैला आङो
आइ फै इयुननिबो खोथा दङना नों बेफोरबायदि बिसोरखौ साजा होबाय थाबाबो जाया सोरबाफोर मोजां नायनो फैबाथाय हरगोन मादै मोना नायबाय दङआनो हाबाखौथ' जानोनो बाबाय आं आयै बिदि नङा आइ इयुननिबो खोथा दङ मोनथिबाय दे उनाव माबा मोनसे जागोन दे जिखि जाया किउटिखौ लानानै फैदो दे आयै किउटि मा नुखैदों खोमा ना नोङो न'आव थांसै जोंफोर किउटि बिसोर पापिफोरखौ बेसेथ' साजा होबाय थानो जम राजाया होसिगोन बाखिखिनिखौ थांसै आयै थांसै बिसोरो सेवना थाथोंसै मा जायो जाथोंसै जिखिजाया सेवना थाथोंसै माने मा खालामबावनो आरो आङो बिदि बुथारनोबोथ' हाया बिसोर गाज्रिबानो आंबोथ' गाज्रिजों गाज्रि जाफानो हाया दरजा खिरखि गासैखौबो खुलिना होनोसै बिसोरथ' आंखौ बुंगोन मानसिफोरनि सिगाङाव नाथाय बुंबाबो लाब गैया आङो खारखानोसै आरो आंखौलाय माथो खालामनो हागोनखाय जेबो प्रमानथ' गैयाना जेबो सबुत गैया जि जायो जाबाय थाथोंसै जिखिजाया थांसै आङो ना किउटि जोंनिया न'आव थांगोन ना जोंनिया आबैमोननि न'आव आयौ आंनि सनाया सोमोनथावथाव गथ' आइनि नोंखौ मोननायनिफ्रायनो बेसेबा सोलायबाय आङो जोंनिया माम जानोसै ना दद'जों जागोन दद' गैया दिनै दाउदैजों लकेल दाउदैजों माम जागोन ना उखैबाय ना आंबो उखैबाय नोंनोबो होनसै आंबो जानोसै ना सानैबो जानोसै ज'नो जा मोजाङै टेबोलाव जनानै जायो ओंखामफोरखौबो थांसै